खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं बिजिर नार्जारिया। गिबि रादाबाव दं बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला मेन्देला आरो मुंदांखा फावखुंग्रि हेलेना मोनहा जयै बैसागुनि गोदान बैसागु बोथोरा मेथाइनि शुटिंआव नांथाबदों। बे बाथ्राखौ फैला जे बरगयारि बिथाङा ससियेल मिडिया फेसबुकनि जोहै फोसावदों। एलबामा माब्ला ओंखारगोन बेनि जेबो गुमुर मोनथि होआखै। बे एलबामा माबादि हिट जागोन बेबो रोखा। आसामनि मोनथाम जिल्लायाव फिन जागोन भट होनाया। भट होनायनि उनाव इपिएमफोरखौ गुबुन जायगायाव मोननायनि उनावनो बे थांखिखौ लादों बिसायख'थि आय'गा। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि मोनथाम खोलोबाव भट होनाया एप्रिलनि 6 खालार खालि जोबनानै थाङो। नाथाय बिनि उनावबो फिन मोनथाम जिल्लायाव भट होनाया जाफिनगोन। डिमा हासावनि हाफ्लं, करिमगन्जनि राथारबारि आरो काछारनि सनायाव खुंफुंनाय जागोन फिन भट होनायखौ। दुखुनि खौरां, सासे सिनाय मोनै बर' सिख्लानि जिउ गैयै सोलेर। दरं जिल्लानि सिङाव थानाय सिकुनमाथियाव सासे बर' सिख्लानि गोथै देहा मोननाय जादों। दासिमाव गोथै बर' सिख्लाखौ बहानि सोरनि सिनायनो हायाखै। ओनसोलनि सुबुंफोरा सोरबाफोर बुथारनानै दोनफैनायनि सन्देह खालामदों। लोगोसे मोदोमाव सनानि गहेनाफोर गाननाय दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै बरायनो बर' हारिनि साफ्रोमबो थियारिसै। फैगौ 1 बैसाग एबा 15 एप्रिल खालाराव तामुलपुर दख'रा एबसुआ खुंगा 17थि रंजालि बैसागो फोरबो फालिगोन। गाहाय देंखोगिरि महरै जाखांफु देंखोगिरि इलिसा बर'आ मेथाइ रोजाबफैगोन। रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खुंफुं आफादा खावलायहरदों। हादर आरो रायजोआव कर'ना भाइरासआ बांनायनि उनावनो गांसे बर' सिख्लानि सावगारिया ससियेल मिडियाआव भाइरेल जादों आरो खोब सावरायजादों। कर'ना भाइरासखौ होबथानो सरकारा खुगायाव सफा मास्क गाननो थिननाय समावनो बर' सिख्लाया खुगायाव मास्क गाननायनि सोलाय खर' खानाय फिथरावसो मास्क गानदों। बे सावगारिखौ सोरबा खेबना ससियेल मिडियाआव हगारनायनि उनावनो हादोर नाङै भाइरेल जानानै मिनिनायनि खराग लाबोदों। बै आइजो एबा सिख्लाया सोर बेखौ रोखायै मिथिनो हायाखै, नाथाय सावगारिया दासिमबो थादनाय गैयै गोसारदों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। बङाइगाव बोखांनो हादों गोबां बिबांनि गान्जा। बङाइगाव जिल्लानि 2 नं जामदाहायाव शुक्रबारखालि बेलासि समाव पुलिसनि नायबिजिरनायाव सासे गान्जा फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हायो। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ गुवाहाटीनि बेहरबारि बिष्णुनगरनि बिजयदेब 28 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बोखांनो हानाय गान्जानि बिबाङा 13 किल'ग्राम 1 ग्राम होननानै मिथिहोदों। गान्जानि बेसेना खमैबो 1 लाख रां जागोन होननानै बुंथियो। सिखाव सुलुंनि जोहै नायबिजिरनानै पुलिसआ बे गोबां बिबांनि गान्जाखौ AS 01AM-5124 नंनि नेन' गारनिफ्राय बोखांनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।